Hello guys, जों दिनै गेसखौ आनबक्सिं खालामहांदो। नोंथांमोना नायलांबाय दा नै सेखा। इ सेखाजों नै खाप थानायखौ ओरै हास'ना होनांगौ। हास'खांनानै दाना बख'दो। Wow, looking so hit. मा बिलाइ? बेयो जाबाय माबा सिबुट आरो गार्ड एखौ जायो बिदि गार्ड। Wow, what is that? Look guys, look. What the lighting. See guys, see. नै केटे खालामग्रा। off on नैबो off on दानियाबा जाहैबाय कृष्णा एन्टारप्राइजनि बेनो लोगोफोर गेस गोदान गेस माने मा होनो इखो मा होनोमोनलै जाम्बा सुला होनो इखो सुला बेनि दामा लादों 2K लादो 2K 2000 लादो सोरनोबा नांगौबाथाय बायहैबानो जाबाय गावबागाव बाजाराव बेनो लोगोफोर जोंहानिया माने गेसा एसे बया जाना दंमोन नै सुइचआ बया जादोंमोन बियो दा गोदान लाबोबाय बा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय लोगोफोर मोजां नांदोंबा लाइक खालाम साबस्क्राइब खालामना हो चेनेलखौ लोगोसेनो शेयार खालाम आरो बिदिनो गोदान भिडिअ फैबावगोन लोगोफोर नेनानै थाबानो जाबाय बाय टाटा गुड बाय थांबाय